गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। स' आं दा नोंथांमोननो हेलिकप्टार दिन्थिनो नागिरदों। माने हेलिकप्टारा बिजनि सिलबारि फोथाराव बाफैनानै बिरलांदों। बे हेलिकप्टारजों ब्रिटिशनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार आरो लोगोसेयैनो बिसोरजों दैमारि सार बिथांमोना नुजाथिफैदोंमोन। माने ब्रिटिशनि मिटिं जादोंमोन आरो। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय।